मूर्ख पलिटिशियन আছে যদি জধা মূর্খ হাগ্রামা আছে ইউজি ব্রহ্মটো কি আন্ডারগ্রাউন্ড কয় নেকি ইউজি ব্রহ্ম এখেত এজন কেবিনেট মিনিষ্টাৰ এখেতকো যদি সন্মান কৰিব নাজানে হাগ্রামাক আমি সন্মান কৰি কি লাভ लागायतला फैलायबाय लोगोफोर रनजित बसुमतारी दाउ गोसोम बिथाङा आरो बिराद बेफोरबायदिनो जान्थला मोनला बखिनाय होनोब्ला बिथांमोननि डिपार्टमेन्टआव दङ आरो दासिमबो सोलायाखै आरो बे सोलायै गाज्रि गाज्रि बेबहार गाज्रि गाज्रि आखल माने साननो हनो रोङै मेलेमनि थाखायनो बिथांमोना थांनाय इलेक्सनाव फोरलाब फोथाब जादों आरो दाबो बे बेबहारखौनो गाराखै नङा होमब्ला लाजिनोबो रोङाब्रा आरो दुनियानि बयनिफ्रायबो जघन्य लिडार होनोब्ला सोर बेनो जाहैबाय रनजित बसुमतारी आरो बिथांनाव जिन्दगियावबो माने मालायनाव एक फवासे मेलेम थायोबा बेनाव 100 ग्राम मेलेमबो गैया जायनि थाखाय बिथाङा दिनै ससियेल मिडियायाव जुक्ति गैयै बाथ्राफोरखौ लानानै ससियेल मिडियायाव ओंखारो नङा होमब्ला दा बेखौ गोरों समाजनि लिडार होननांगौ ना रोङै समाजनि लिडार होननांगौ रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट्सआव फोरमायहरबानो जाबाय आरो जोङो ओरैबायदि बुंनो हायो बे दोलोआव माने मोजां मानसि दं होनोब्ला माने फाप नांगोन नामासो होननानै जों मालाबा साननो गोनां जायो आरो माने सिन्था खालामनो गोनां जायो दा सासे एफा गोरों लिडारानो जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हायोब्ला बै रोङै लिडारफ्रा रोङै बे सेलादार बेलादारफ्रा आरो मा जाबावगोन रायजो राजाफोर बिनिफ्राय जघन्यसिन जाया होमबा दिनै बिराद गाइखेर गिहि माखन जानानै मेलेम बानायग्रा मानसियानो बेफोरबायदि बुङोब्ला आरो बै गाइखेर गिहि माखन बायनानै जानो हायै जेनाखि रायजो राजा बिथांमोन दं बे इउपिपिएलनि रायजो राजाफ्रा माबायदि जाबावगोन रायजो राजा बेखौनो सिन्था खालामदो दा दिनै बिनि थाखायनो बिथांमोना ओरैबायदि गोग्लैदोंब्रा आरो बे गोग्लैनायनिफ्राय दिनै रनजित बसुमतारी बिथांमोन बायदिया हाजार जन उजिब्लाबो जिन्दगियाव बे बिटिसिआव माब्लाबाबो बिथांमोनहा सिखारफिननो हाला रायजोफोर सिनस्रि बायनाय मोसाया मालाबाबो गोथों खारनानै होसोनो हाया बायखाबाय दाब्लि गोलैखाबाय नङा होमब्ला दा बेफोरबायदि आरो दा दिनै बिथांमोनहा ओरैबायदि बुंनो हायो बिथांमोनखौ माने बे दुनियानि जघन्य मानसिफोरखौसो माने बै सिथ्लायाव माइ लामनानै जमा खालामनानै हुथुमनानै दोननाय बायदि इसोर भगबानाबो बे इउपिपिएल दोलोआव दुनियानि जघन्य खुरिया माने गाज्रि मानसि बेफोरखौसो दिनै हुथुमनानै दोनजोबदों रायजो राजा नोंथांमोन खिन्थु बिपिएफ दोलोआवथ' बिदि गाज्रि मानसि गैयालै आरो नागिरबाबो मोननाय नङा आरो बिपिएफ दोलोनि नेताफ्रा जिन्दगियावबो माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि माने लेंगुवेजजों सोरखौबा रायनाय सोरखौबा बोराबनाय बेफोरबायदि माने बेबहारखौ नुनाय नङा आरो खिन्थु बे इउपिपिएलआव मानो बिदि जाखो बेखौसो सिन्था खालामनो गोनां आरो नङा होमब्ला रनजित बसुमतारी भाई दिनैनि दिनाव नोंथांमोन बायदि लिडारखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा सनमान होनायाव गैया नोंदि सासे ओरैबायदि गोग्लैसोनाय लिडार बुंनानै फोजोबनो हायै लेथ्रा लिडार जघन्य लिडार बेखौ दिनै नोंथांनि जेनाखि खुगानि रावफोर जेनाखि लेंगुवेजफोर बै लेंगुवेजफोरानो सारा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिगासिनो दं फेरेंगा बसुमतारिया सासे बिराद गिदिर मुर्खथा नेता होननानै आरो दा सोर खिन्थादों गावनि रोंगौनि जेनाखि लेभेल बे लेभेलखौ दिनै नोंथाङानो रायजो राजाफोरनि सिगाङाव खिन्थिगासिनो दं आरो फोरमायगासिनो दं सासे मोजां लिडारनि खुगा सासे साननो हनो गोरों जेनाखि लिडारनि जेनाखि लेंगुवेज बेफोरबायदि लेंगुवेज जायोब्ला बे सारा जोंनि बर' फिसाफोरखौ नोंथाङा माबोरै दैदेनगोन दा साननो गोनां गोबां बाथ्रा बुंनो गोनां दं सानो लोगोफोर नाथाय बुंनानैबो लाब गैया सानो आरो माने बाथ्रायाव दं माने खि जाग्रा मोसौआ हाजारखि बादा होआ हाजारखि बुग्लि बे खिखौ जाखागोन होननायाव थायो आरो नङा होमब्ला दा रनजित बसुमतारी बिथाङाबो बिदिनो आरो दिनै मानाव गेदेर महिलारि सार बिथांखौ मुर्खथा होननायनि सिगां बिथाङा गावखौ सोंनानै नायग्रोनांगौमोन रनजित बसुमतारी बिथाङा सोर फेरेंगा बसुमतारी बिथाङा सोर
बे सारा BTCनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनाव खनसे थांनानै सोङै रनजित बसुमतारी नोंथां, अब्लानो मानाव गेदेर महिलारि सारा सोर बेखौ बुजिगोन। आरो नोंथांनि मा कन्ट्रिबिउसन दं बेखौबो नोंथाङा सोङै रायजो राजाफोरनि गेजेराव, आरो मानाव गेदेर महिलारि सारनि कन्ट्रिबिउसना मा बेखौबो सोङै। अब्लानो रायजो राजाफ्रा एकदम फुरा पिक्साराव खिन्थागोन आरो बै मबाइलफ्राव गान नायनायफोरबायदि खिन्थागोन, बे टिभिफ्राव गान नायनायफोरबायदि खिन्थागोन। आरो दा बेखिनि बुजायहरबाय नोंथांखौ। बिखा आलौदों रनजित बसुमतारी बिथांनाव, बेबो मानि थाखाय इउजि ब्रह्म बिथांखौ सनमान होयिनि थाखाय बिखा आलौदों रनजित बसुमतारी बिथाङा आरो बेसेबां आलौदों आरो माने बुंनानै फोजोबनो हाला आरो। इउजि ब्रह्म बिथाङा दि सासे आन्डारग्राउन्ड, दा बिदि बुंनायखौ लानानै ओरैबायदि माने आथिंनिफ्राय खर'सिम बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायदों आरो, नङा होमब्ला? दा बिदि आरो दा इउजि ब्रह्म बिथां, नङा होमब्ला? इउजि ब्रह्म बिथांमोन बायदिखौ दिनैनि दिनाव खुनु बर' रायजो राजाया माने सनमान होनांगौनि गोनांथि होननानै जों मालाबाबो साना। आरो रनजित बसुमतारी बिथांमोन बायदिखौबो जोङो सनमान होनो गोनां दं होननानै साना। आरो इउजि ब्रह्म बिथांखौथ' आरो रासिनबाव, जोङो माने बिथांमोनखौ माने मुजुदलायाबाबो माने गोसोआव मुजुदलानो गोसो जायो आरो ओरैबायदि कुवालिटिनि लिडारफोर नालाय बिसोरो, नङा होमब्ला? दिनै इउजि ब्रह्म बिथांमोन बायदिया मानो आन्डारग्राउन्ड नङा? दिनै बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनबाय। केबिनेट मिनिस्टार मोननायनि उनाव बिथाङा सोरबा बे जोंनि BTC हालामाव फैनानै सोरबा बिमाया मोदै गदों, ना सोरबा बोराय बिबौआ मानोबा गाबदों, ना सोरबा बेमार आजारजों गोग्लैसोनानै थादों, दा बिनि सोमोन्दै बिथाङा माब्लाबा जोंनि BTCआव खबर लाफैदोंना रायजो राजा नोंथांमोन? लाफैदों। दिनै इउजि ब्रह्म बिथाङा जोंनि बे BTCनि रायजो राजाफोरनो आसुगुर गावगासे माबा मोनसे सुबिदा बा माबा मोनसे माने उनसुंथाइ होदों नामा रायजो राजाफोरनाव सोंनानै नाय रायजो राजा नोंथांमोन। बे सारा BTCआव नोंथांमोनहा सोंनानै नाय, इउजि ब्रह्म बिथांमोन बायदिया दिनै बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावदों नामा? हारिनि थाखाय बिथाङा माबा मोनसे कन्ट्रिबिउसन दं नामा? दिनै इउजि ब्रह्म बिथांखौ जों बुंनो हायो, दिनै इउजि ब्रह्म बिथाङा सासे माने मा होनो खुगा खेंख्रा, नङा होमबा? जेरै बिथांनि खुगाया खेंख्रा ओरैनो बिथांनि गोसो मोदोम जिउ गासिबो खेंख्राजोब रायजो राजाफोर, माने गोसो मोदोम जिउ गासिबो खेंख्रा, बर' हारिनि खेंख्राजोब बिसोरो। दा दिनै बिथांमोना सोरखौबा बाख्नायनि दुखु मोनदों, सोरखौबा माबा मोनसे होननायनि दुखु मोनदों बिथांमोना, नाथाय बिथांमोना बे 5 बोसोराव गावजों गाव बाख्नायलायनायावनो बिथांमोना 5 बोसोराव बाख्नायलायनानै सारा जोंनि BTCखौनो एकदम दंस' खालामदों। अब्ला बाख्नायनांगौनि मा गोनांथि? दिनै प्रमद बुन्दु बिथाङा सोरबा फेरेंगा बसुमतारीखौ बाख्नायो गोन्दो गोन्दो, सोरबा फेरेंगाया सोरबा गबिन्द बसुमतारीखौ बाख्नायो गोन्दो गोन्दो। दा बेफोरबायदिनो बिथांमोनहा गावजों गाव बाख्नायलायै मा जादों? सारा UPPLनि नेताफ्रानो दिनै BJPनि हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाख्नायैनो धंस' जालाङाखै होनबा रायजो राजा नोंथांमोन? दा बेजों लोगोसे बिथांमोना सिन्था खालामबावाखै BTCआ जेबो जायाखै, बिराद डेभेलपसो जादों होनबावदों। खिन्थु बे BTCआ 5 बोसोराव बेसेबां गोग्लैसोखो रायजो राजाफ्रासो मिथिगौलै, रनजित बसुमतारी आरो इउजि ब्रह्म बिथांमोन। सिन्था खालामदोब्रा एसे नोंथांमोनाबो। दिनै नोंथांमोना ओरैबायदि बाख्नायजानो लुबैयो। दिनै नोंथांमोना जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय आरो BTCनि थाखाय, रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावदोंमोनब्ला नोंथांमोना मानो गावजों गाव बाख्नायलायबाय थानांगौ जाखो? रायजो राजाफ्रानोथ' बाख्नायगौमोनब्रा फाग्लाफोर, नंगौना नङा? रायजो राजायानो बाख्नायगौमोन। दा दिनैनि दिनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथांमोनहा गावसोरथ' बिथांमोना बाख्नायनो रोङा, आरो माब्लाबाबो गावसोर बाख्नायलायनायखौ दिनै जों खोनाफेराखै। खिन्थु दिनै सारा BTCनि रायजो राजाफ्रा मानाव गेदेर महिलारि सार बिथांजों लोगोसे जेसेबां माने गिदिर लिडारफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा सिलुट खालामो आरो गोसो मोदोम जिउ होनानै बाख्नायो। मानि थाखाय?
बेफोरबायदि जानो सोलों रन्जित बसुमतारी आरो एवजि ब्रह्म बिथांमोन दिनै बिथांमोना हारिनि मा कन्ट्रिबिउसन दं होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बिथांमोना जेबो मावनो हायाखै आरो रन्जित बसुमतारी बिथांमोन बायदियाथ' ओरैबायदि थगायदों दा दिनै बिटिआर एग्रिमेन्ट लाबोलाबायबाय बिसोर जानला मोनला माबा हायाव खनलाबायनायफोरबायदि नङा होमबा दा लाबोबाय जेनेबा एग्रिमेन्टखौ जेनेबा मावफुंदो नङा होमबा दफाफोरखौ दा बिथांमोना बे 5 बोसोराव मोनसे 1%बो एग्रिमेन्ट मावफुंनो हायाखै रायजो नोंथांमोन गिदिर गोलावफोरनाव सों बेफोरबायदि दुखुनांथाव बाथ्रा दा बेफोरखौनो लानानै दिनै 1% मावफुंजायै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै बिथांमोना माबा माबि मावफुंनायनि माबा आन्दलन माबि खालामलायगासिनो नङा होमबा जेबो नङा आरो आन्दलनखौथ' खालामनो हाला बिथांमोना दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ मानो मावफुंनो थाखाय मानो आन्दलन खालामलायनांगौ सावरायनायनि गेजेरजोंथ' जायो जिहेतु सुक्ति जाखाबाय जेला नङा होमब्ला थांनाय बै समाव जेब्ला मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सार बिथाङा बिटिसि सुक्तिखौ लाबोदों बे बिटिसि सुक्तिनि जेनाखि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मानाव गिदिर महिलारी सार बिथाङा माब्लाबा आन्दलन खालामफिननांदोंमोन नामा दा दिनै बेफोरबायदि सुक्तिया जाबाय जेला बेफोर रायज्लायनायनि गेजेरजोंनो एग्रिमेन्ट जायो आरो दिनै मोनसे सुक्तिखौ मावफुंनो थाखाय खुनु वार्डआव आन्दलन खालामफिननाय रेकर्डखौ जों खोनायाखै रायजो नोंथांमोन किन्तु जोङो प्रमद बन्दु बिथांनि दिनाव एग्रिमेन्ट जानायनि उनावबो आरो एग्रिमेन्टखौ मावफुंनो थाखाय आन्दलन खालामनायखौ जों नुनो मोन्दों सेसना रायजो बबे वार्ल्ड रेकर्डआव दंलै दा नंखायनो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारी सार बिथांखौ सोरबा रन्जित बसुमतारिया मुर्ख होननायनि सिगां 101 बार सानग्रो नङाब्ला मुर्ख नामा नोंजों लोगोसे नोंनि गासिबो सेलादार बेलादार माने पार्टिनावनो मुर्ख नाम थागोन बेखौ गोसोआव लाखा दा दिनै बेखिनिखौनो सावरायबाय आरो रायनांगौआथ' अनेक रायनो हायोलै रायजो नोंथांमोन दा रायथ'ला बिथांमोना एसे बुजिनो सोलोंनायानो मोजां आरो मा होनो आरो दानि जेनाखि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौ जेबायदि मुर्खु तुर्खु बुंदों बिनि थाखाय बिथांखौ ब्लकफोरनि दैदेनगिरिफ्रा आरो बिपिएफनि जेनाखि नेताफोर बेफोरो माने मोनसे सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ ओरैबायदि सनमानहानि केस खोख्लैनांगौ रायजो नोंथांमोन जाहाथे फेरेंगा बसुमतारी बिथाङा आरो बेफोरबायदि मुर्खथा माबाथा होननायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेनो आरो रायजो नोंथांमोन किन्तु बेनो आरो आं दहायबो बुंखादों खिजाग्रा मोसौआ मालाबाबो बुग्लिबाबो खिखौ जाया होना माने जाफिनथारो माने सोलायगोन माने सानथाम सानब्रैया सोलायगोन केस होजाब्ला मानहानि सनमान केस होजायोब्ला ओमफ्राय आरो बिथाङा जुरिफिनगोन आरो बेबायदि खाथांखा आरो फैगोन समफ्राव बिथांमोना सासेबो माने इउपिपिएलआव थानाय नंला बिजेपिआव हलायलांजोबगोन सेस लांदां अब्लानो इउपिपिएलआ जोब्बाय नङा होमब्ला आरो बेजों लोगोसे दिनै बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौबो दिनै माने सिनस्रि बुफायना गालांबाय आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया बेनो लोगोफोर थेंक इउ